Kalamasana farangni zaman blow to snow tam go fain give sober wash by my zio for one night moharlands never damugai in five blows go for a zilla salamanja hanamani interesting calmness sister kalamananga naidi am pajani halko to no part tangna karnas na perjanga ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय ना बेनिफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग साउन्डटामोन जों मा मा शेयार खालामलांनो हायो बेनो बे अबस्था जाबनाय थोन थोन उफाय गैया आरोना सारि साखिया गैया नालाय दुइ साखियाजोंनो सोलिनांगौ जेरावखि थाङा ओमफ्राय मालाय बिथांखौनो ओरैहाय खोबनो थिनगासिनो दंमोन आरोना माने आं खर' लोबदोंमोन आरो खर' लोबनाय लोगो लोगोनो माने गिसियैनो फैदोंमोन नालाय आङो ओमफ्राय खर'खौबो बिदिनो खाथोबदों मानो होनबा कुर्तायाव सिगासिनो दंमोन ओमफ्राय आंथ' बिदि लानो हाग्रा मानसि नङा नमस्कारसो आंना एकदम हाथारा आरोना जेसेबांखि सान्दुं गोसा जाबाबो आं बेबायदि हाया आरोना सहायनो ओमफ्राय माने थांहां थांहांयैनो टाइमा 12:30 जाखाथारबायमोन आरोना माने आं बेसेबांबा हप्पासे जि सोमदोंमोन थांनायनि प्रग्राम गैयामोन ओमफ्राय अचानकसो जोङो रेडि जानानै थांदों आरोना बेनिफ्राय लामायावहाय बे औवाबारिनि टार्निंआवहाय माने अमा बेदर एसे लालांसै होननानै लाबाय आरोना थ' दाखालि मालाबा अबेबा ब्लगसआव आङो खिथादोंमोन नोंथांमोननो बेहाय जोंहा टार्निंआव अमा दानग्रा फंबाया जोंहा नायखायोनो आंनि भिडिअखौबो बिथांनि दखानावनो दिनै अमा बेदर लाबाय बारा नङा फवासेल' आरोना गैलानोमोन आरो नै अमाया मालाय मोदोम मोजां नुनायखाय फवासे लाबाय आरोना 450 थाखा किल' बेवहाय ओमफ्राय टाउनाव माथो 500 होनलायलाङोहाय गिलु बालुनो ओमफ्राय दान्दिसे उनाव जोंनि नुथाया सोलायबाय माने दहायो आं ओरै खावसेयैनो गाखोदोंमोन एबारना खावसेल' बिदिल' गाखोबाय माने ओमफ्राय फिसाजोआबो दल थाखाया उल्टां पाल्टां एकदम आया मानो खेवखो आं लानोसै दे खाया फाइनाली आइदै हे भगबान जाब्राखौ बिदि हाननांगौ नोङो खनसेनो गासिबो इन्डिया गेटखौ मोनफैबाय जोङो फुराथ' गोजाम ड्रेसैनो फैदों ओरै सासेया मोनहैबायानो ए आफा इसोर माने मोजां सौफैबाय माने जोङो जाबखानि गेजेरजोंबाबो हम सुइट हम उदैयाबो ओमफ्राय उखैया नङा जा उखैबोबाय आरोना टाइमानो ओंखाम जानाय समावसो ओंखारबोखादोंबा ओमफ्राय नुवाखै मेथाइ पेकेटसेखौनो सेलाय बेलाय एबार सानै मानसिया जेरावबो सुख सान्ति गैया आरोना बे जोलैफोरजोंबाथाय ओमफ्राय न'आव हाबनाय लोगो लोगो जोंनि न'नि हालोदा नायदो बिसिनाया आरोना माया बेयावसो संख्रै बानलु हालदैफोरखौ थिखोनानै दोनहोजोब्बाय दालि सालि उफाय गैया आरोना अबाय दोननो अबाय मानो जाबाय एक्सट्रा न'बो गैलाबायाना जोंना बेयाव खालामबा बेयाव नारखोना दोननांगौ बेयाव दोनबा बैथिं दोननांगौ ओमफ्राय गतिके जोंनि रुमा दा फुरा किटचेन बायदि जाजोबनानै दं आरोना नै ओमफ्राय टिभि रुमाबो सुनाफोर नै टिभि रुमावसो जोंहा ओंखाम संथ'नानै दङ मानो होनबा मा बुंबावनो आरोना खामानि सोलिबावबाय जोंहा फिसा खामानि ओंखायनो फुरा रेकखौनो थिखोबाय आरोना लानानै फैबाय बेवहाय ओमफ्राय मा होनो दाखालिथ' हायावनो संदोंमोन दा ओमफ्राय रेकआव आरोना ड्रेसखौबो एसे स्राय गानसानै लाबाय आङो ओमफ्राय खाथोबनाय जिया बिदिनो थाथ'गोन आरोना मानो होनबा एसे गुबुन खामानिसो मावग्रोबावगोन नालाय आङो बेनिफ्राय मा होनो मेङा नङा बिराद मेंबाय मानो होनबा हजों रुमावबो आं फासे जि सुनानै फैदों दख'नि ओमफ्राय नै गानस्लायनानै लाबाय सिनाफोर दख'ना बोरायखौनो ओमफ्राय आङो मानि रुमावसो गानस्लाय फैदों आरोना मानो होनबा खामानि मावनाया जोंनि रुमजों खाथि जायो आरो जोंनि रुमाथ' नुखाबायानो मा रोखोमनि जानानै दंथ'यो ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा एसे बोरैबा मोननानै आं मानि रुमावसो गानस्लाय फैदों आरोना थ' दा आङो खामानि मावस्रांनानै लागोनसै बारा पेटे रायथ'नानै जाला आरोना ओमफ्राय सिदा ओंख्रिखौ आङो नायफैबाय ओंख्रिया माया माने भिन्दिजों बहल बाथोन माने फाजा बायदि एवजादों आरोना ओमफ्राय ओरैहाय दङ दालि ओमफ्राय गावहा जाहैबायानो मानो होनबा 1:30 जाबायमोन जों सौफैनायजों ओमफ्राय आङोथ' अमा बेदरबो लाबोदोंमोन बाट सनिबाराव माया जाखाया आरोना ओमफ्राय फाथोबो नै सायखानानै लाबोदोंमोन आरोना बेखौ सिदा संबाय आङो खारैजों खालामगोन बेखौ जेबो थाव साव होआ बेनिफ्रायहाय नै अमा बेदरखौबो एवनानै लाबाय आरोना एसे रुस होनानैहाय उदैफोराथ' अरबायानो ओमफ्राय फाथोआवहाय दाख्लैनि कबिता गालिमोननि फुख्रिनि ना एसे होफैनाया फिसाया बेखौ गोरान दङनो बेखौ बेयाव गारलानानै होबाय आङो नै चकाचक न'आवनो फोरानखानाय उखुन्दै होखानाय सिन्था गैया बेनिफ्रायहाय बेखौ आं जानो हानाय नङा माने बिथाङा जानो नालाय ओंखायनो संथारबाय आरोना टाइम गैयाबाबो मामबारे
नङाबा दालियाबो दंखायोमोन बेनिफ्राय नैबे बेदरखौ संनानै जागोन जोंहा टमेट'जों आरोना टमेट' एसे दङ न'निनो खानाय आरोना बेजोंनो संला संलि एकदम जानोसै उदैया माने मानखाबथारबाय थां थां बाबा दं लामायाव थांदो जाखां लोंखां थांदो मा होनदों है मानसिया लांथिया फांथियासो ब्लकखौनो लाजाहैया नङा बिनि खाथियाव गेन्जि गैगोन ना गैया सरकारि गेन्जि मोनना मोना माबायाव फ्रियाव गेन्जियानो गेन्जि गुफुर मेला दङ ओमफ्राय अबेखौथो लान्दा फालांदा थाबाय थाखो दादागिरि आंनि न' होननानै मैथाखौ नायबाय थाबाय बेस्रा आङो गोरलै गोरलैखौनो दैसब फांनैसो फुना होनो लुगैलाय लांबाय हो नायै नायै देरबायथ' आरो नोंनि नोजोरावनो गावनो जावग्लिबाय गावनो फोबाय गावनि नोजोरावनो देरबायबो नै ओमफ्राय खाफालखौ साननानै नायदो बेखौ मोनजानाय नंला आयदै जारलाहाय एसे देरबावनायबा मोनजासिगौमोन नोङो गोदैसो जागोन बे दा आरो अखा मोनबाय थानाय खिन्थु बुस्थुआ 10 दिनसो थांबानो जाजासिगोनबो नोंहादि खाफाला 10 दिन गैला बिफा मा होनबावनो आरो आंलाय दा माइया जागोथोंसै एसे थाब फैफिननो रोङोबा माबागोन आरो मोनजागोन फिथाइखौसो माबा प्लेनिं बानायखाबाय नोङो दे आया आं माथो नालेंखर सिरदों जाबाथाय जाबाय बेखौ मा जाख'लायनो हानाय नङा ग्लब हा थारमाने जोंना सोनाफोर नै ओरै खामानि सोलिदों आरो ना जा गिदिर किटचेनाव नै एकदम खावब्ला गाबोन फैगोन ना फैया बिसोरो फैगोन ना आच्छा दाथ' इलेक्सन मेम्बार दारायनाय मा दारायनाय मिथिं नालाय बेलासियाव फैला जाहैदों बेफोरखौनो नै गाबनानै फैलायबाय अखाजिरा बेखौनो नै लागाय होलायबाय आरो कालारबो लाबोखादोंना नोङो मा कालार लाबोदोंमोनलाय बे न' कालारा जाबाय दे माथो आलदा जुदा होनो दा नै सुनायखौ बिदि खावब्ला सुब्ला फोननानै थांबाय आरोना बिसोरो बाहेरानिफ्रायनो लाहरनोसै आं बे फेरलेबसे ओंखाम संग्राखौनो खननै खनथाम खालि खालामनांबाय आरोना दाख्लै नैबे टाइल्स होसाबबायनायाव हिन्दुस्तान पाकिस्तान टाइल्स होसाबबायनायाव खनसे आरो नै दा खनसेबाव सुनै होनायाव आरोना उफाय गैया मा खालामनो दाख्लैनो बोखारलांखाबायमोन बिथाङानो खिन्थु मिस्ट्रिफ्रा बेलेगाव मावग्रोबाय कबिता गालिमोननावहाय बिस्राबो बानायगासिनो दं नालाय दा ओमफ्राय आरो दिनैसो फैलायबाय ओंखायनो जोङोथ' स्कुलबो गैया होननानैहाय इयावनो खारबोब्रबबाय आरोना बेखौबोथ' नों मोनजानाय नङा बिफा गोसोआव दंखायो नोङो सोरनिफ्राय बायनायमोन दे थारमाने ओरै गाहा दाख्लै बहलबो फोदों आरोना र' देखायनो आं सनाफोर नोंथांमोननो ओइनै आरोना ओमफ्राय गावनो बैसांखौ बिदि होबाय आं मिन्थिया बे बहा मानलांगोन गाव दंसै ओमफ्राय थारमाने दानि गावहा औवा दाननो थांदोंमोन औवा दाननो थांनाया बेसेबांबा गिदिर लंलाबनानै फैफिनबाय आरोना एबार माथो बे गोलाव बुस्थुआ बिराद बारानो आरोना खोनाखादों आरो अबेबा निउसावबो होलायदोंनो माथो गोलावा बिराद बारा होननानै थ' नंमारगौ जेरै गोलावखौ बारा होननाय खोनादों बिदिनो नै जोंहाबो माबा खाथियावनो नुसारलागासिनो दं आरोना दाबो माथो होनबावनो हा ओमफ्राय मा होनो मारै होनदोंमोनलाय बिफा मारै होनदोंमोनलाय बहलखौ नोंखौथ' माबासो होनदोंमोन ना आसुखुर बे बहल जोसायालायनो आसुखुर सिन्थायनो मोदोमबाय थागोनलायनो ओंखायनो जोङो सानबाय आरोना होमबालाय खिबाबो फायखानायाबो मोदोमफ्रुजोबगोन खोमा जोसा बहल मोदोमफ्रुजोबगोन आसुखुरानो जुदि सानथाम मोदोमोबा माथो बुंबावनो ओरैबादि बुंनानै फाननो रोंगौना बे बहल बेगर फानग्राफोर जायखिजाया बेगर फानग्राफोर बहल फानग्राफोरा नङा होमबा सनाफोर मेल्ला जोसा बहल होननानै हरजायो बियो जोसा बहल जानो लुगैनानै लाङो आरो ना मल मोदोमजोबगोन ओंखाम संग्रायानो होनसै ओमफ्राय गैया आरो थोबफासेबो मोदोमखाया
ओरैबादि जारला जारला थगायना हरजायो र' दा बे बहलाबा माबायदि जायो देनां देरबासो मोनसिगोन मोनजाबासो आरोना आसुखुरा मोनामो ना फायखानाया मोनामो उनावसो मिन्थिसिगोन आरोना नेनानै थानोसै देरगोथोंसैल' नाथाय जोंनाव बारा सेफटि नङा मानो होनबा मालाबा मांकि किंफ्रा ओरैबादि फैनानै बहल फिथाइबो अख्लानानै जालाङो बहल बिजौबो अख्लानानै जालाङो जोगोनार थाबा जोगोनारबो अख्लानानै जालाङो बिजौबो जालाङो जेबो सेफटि गैया आरोना सम सम ओमफ्राय बोरैबा बासायदोंबा बासायदोंसै आरोना दा बहलखौ नेनानै थानोसै र' बिसिबां माबायो ओमफ्राय लोगोसेयैनो नैबे दरजाफ्राबो मा होनना बुंनो आरोना लाजिनांगौ ना मानांगौ फारसेथिं दंमोन फारसेथिं गैयामोन आरोना ओमफ्राय दा जेराव गैया बेफोरखौबो गासिखौबो होस्रांजोबनो नागिरबाय आरोना नैबे हाफ वालफोरखौबो गासिबो बेफोरखौबो गथिखे एसे माने स्र' खालामनो नागिरदों आरोना होस्रांनानै जाहायो जाहाया जोंनि अबस्थाफ्रालाय आरो बिदिनोसै बारा हुल्ला हुस्सा मावलाबायनो हाया एसे आरो धमक थमकसो सोंदोंमोन बिसोरो हिन्दु ना मुस्लिम निउसाव होगासिनो दङ मायाबो नायगासिनो हनै आबैया मा नायदों नायहैलाय हाबा जागोदानासो अन्थाव बाथाव थाङाखै दङ खिहैदों ओमफ्राय मा होनना बुंबावनो आरोना जोंहा नै बिनि थाइजौखौ दानफाय होबायहाय एबार थायासैबो आरो दानफाय होबाय आरोना जि दाखोर जानायखायनो आरो अयथासार नै दा थाइजौ आरियाव थाया आरोना जोंनाव मोख्रा फैनानैनो ओंखायनो दानफायखाबाय न' गुदियाव लाजाया दे थैदे फिसे ओमफ्राय थाइजौबो जानांगोन आरो लोगोसेयैनो न'नि जा दं हुरमुर खालामलांजोबो आरोना थिम फैसिगौमोन ओमफ्राय आरो दाखोरबो अयथासार सिरनायखायनो दानफायबाय गैला जों थाइजौ गोदैया दा इसोर खैसिबफोरल'सै आरोना दङ बेहासो थाइदों सबसे गोखैयासो आरोना आसार खालामजाथावथाव जाबायमोनब्ला लांसिगौमोन आङो खिन्थु आसारबो खालामजाथ'नाय नङा दा एसे थेफायैनो दङ बिथाङासो थाइसे थाइनै खानानैहाय खाजि जालागासिनो दं आरोना बेखौनो आरो लांदोंबो बियो हजोंहाय आयै दाखोर गैया सना बिमाया भिडिअ मालिग्रा फिसाजोआ सिला सिबग्रा आंना बिलाइ गैलाथ' बेहाय आबैया दानहोबाय खाथम नानि थाइजौआ बोरो जोंना सना जोंनि थाइजौ बिफाङा नै दानबाय नै गैला दान होनबाय दाना माखौ जाबावनो नानिया बोरो गैला ओमफ्राय हुरमुर फैबाय हुरमुर थांफिनसै होननाय बायदि जोङो थांनो ओंखारसिगोनबो आरोना आरो दासान्दि बोथोरा बारा थिग नङा एसे खोमसिबाथाय मोनाबाथाय मा होनो अखा सिरिनो नागिरो नङा मा थ'थ' बाबाया ओंखारनो थिनबाय हनै थ'दो ओमफ्राय आं ब्लग्सखौबो न'आवनो दोनथ'लांनोसै बिराद खस्थ' जायो नुखाबायानो स्कुटियावहाय साब्रै ट्रेभेल खालामनाया बानानै ओरै गोदोला जोबखायो आरो दा बिनि सायाव ब्लग लाबावलांनांगौबा दिगदार जायो आरोना थेवबो खस्थ' मस्थ' नोंथांमोननो आङो फैदों बा थांदों मा जादों बेखौ एसे देखायलांनाय जायो आरोना थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच